Hello everyone, welcome back to my channel. आंनि channel बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आं भिडिअखौहाय मोननै बानायबाय आरोना, part 1 part 2 हाय गोलाव जाद्रायो होननानै। स' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो नायबिथिंजाय माने मोनसे मोजां नुलांगोन आरोना, नायलांबाय था। मा होनो जरा दंथारो आरोना, बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। जरासे जरानै जराथाम जराब्रै जराबा मासे वाव mango जिरायनानै गिसिसो जिरायना खैजोनखौ नायनो नोंसोरखौ जरासेना सानबावलायदोंसो आङो जरासेना सानबावलायले गाज्रिले बांसिन ओंखाम उखैबाय था लामा एसे लामा गैया नुदो Nabada, lagi itu kemana? जों मेथाइखौ लाबोफाबाय जानो हायोमोन। थाइजौखौबो लाबोनो हाया। जे मायाव जाबावगोन जोङो दा ओमफ्राय? हा? जानो हाब्रु नङा दां हाग्रायालाय। बिराद माने जरा गैया ना मा जाखो? ना दासो फैदो? जि मोजां तला होदों ने? मानो फैया जानो? लैथो मावाव फैगोन। इदि सावखाङो ओमफ्राय। जाबाय?
नै दायो जोङोहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बेवहाय आं हाबफेरनो मोनखायाखैमोन नालाय ओमफ्राय गुमैयाहाय नायलांनो हागोन होननानै दिन्थिफैबाय आरोना। जों माने आङो बेयाव फरायफैनोबो गोसोथ' दंमोन, थांखिथ' दंमोन, नाथाय जाफुंगोन ना जाफुंला मिथिला। ओमफ्राय थेवबो जेनेबा नायलांसै होननानै गुमैया नायलांदो, फैनायनि फैनाय, इमान गोजान जायगा फैबाय थानायबोथ' जाखाया होननानै नायदो होनना बुंनायखाय फागोसे फिदिंनानै दिन्थिनोसै होननायखाय दिन्थिबाय आरोना। ओमफ्राय नै मोजाङानो, मबाइलफोरावल'सो फट'फोरावल'सो नुबाय थायोमोन, फैफेरनानै नुवाखैमोन, नाथाय नुबाय दिनैहाय, नुनानै मोजां मोनदों। आसा खालामो इयुनाव बेयाव फैफिनबावनो मोनगोन होननानै आरोना लोगोफोर। नै लामा ससेयावहाय ओरैबायदि गिदिर दै देरनानै दंमोन आरोना, नालाय प्लास्टिक बायदिसो नुयो आरोना गोजाननिफ्राय, नाथाय बियो दैसोना लोगोफोर। स' बिदिबा लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। दिनैनिफ्राय बाय बाय।